नै मा ओंख्रि संनो नागिरदों आं नै गोलाव गोलाव जाबजुं गोलाव गोलाव लागा आइथियाबारि कुकाराव सोर कुकाराव संनानै जायो हाफाव मैखुनखौ लोगोफोर बिराद गोथाव जायो कुकाराव संबा गुरैनो कुकाराव रुबा गुरै आराम गोथाव जायो दै रानजोब्बाय एवनाया जाबाय दै होनोसै दै होना आराम रुनोसै कुकाराव होबा आराम रुइनानै गोथाव मोनजाथारोहाय लोगोफोर आंनि फर्मुला बियो सेनेने फाजा गरम दै होना रुनोसै आरामनो एसे दै होबावनानै रुनोसै हेलो लोगोफोर मादैया नै जानोसैलाय दिनै स्पेसियेल ओरैबायदि स्पेसियेल जेबो ओंख्रि सङाखै ओमफ्राय दहाय फुंनि ओंख्रि दं अलदरजों अमाजों ओंख्रि बासिसो दे ओमफ्राय नै मा बुस्थु बेलाय मा बिबु बेयो आरो बे मा बुस्थु लोगोफोर हाफाव मैखुन हाफाव कुकाराव रुदों गुरै मोनजालायदों ओरैबायदि जानो लुगैदों दिनैसो फार्स्ट टाइम बे मैखुनखौ ओमफ्राय दामाबो जा बुरजा गुसुं गुसुंबो खालामदों दामा बुरजाथार 130 थाखा कयाव दैजों गोथाव जाथारसै जानो मैथा बाथोन बे मैखुना बारा रुइखाया लोगोफोर थेवब्लाबो कुकाराव होदोंमोन आं होमबाबो रुइबावा दिनैसो फार्स्ट टाइम मोनजादों मैखुन हाफाव मैखुन किन्तु जोंहानि हजोंहाय जोंहानि आंनि आइ आफानि न'आव बे हाफाव मैखुना जों उन्दैयावनो जावोमोन जोंनाव बेरो जोंहानि फुख्रियाव जि बेरोमोन दा किन्तु बेरलाहाय खम जाबाय जों उन्दैयाव हाफाव मैखुन नागिरलायोमोन गुसुंबो हास'दों ओमफ्राय आं गोलावखौ बांसिन लादों गुसुंखौ लायाखै आं बानलुआ गोसादा
बेदर दंबावो बारा जाजायालै बे मैखुना उदै सायो बारा बिदै दैखाय जाया बुस्थुआ प्लास्टिक बायदि ना ओंखाय जि बुरजा जाबावबायसो दोनथ'नोसै आं जि बानलु गोसा जादोंलै हाब बानलु गोसाखा गुदुंथार बेबो ओंख्रिया आंहा दिनैनिफ्राय जाला उदैया आसोलै जाखाबाय गोथाव जादों खुगाया रुबाय जोब्बाय लोगोफोर ख्रेम ख्रेम जाबाय थानो ना ओमफ्राय आं बेखौ हारसिं जानोसै नोंसोरजों जाबाय थाला खुगाया रुबाय जोब्बाय दसे जिरायलायनानै जानोसै आं ओमफ्राय लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय जोबोद उखैबायमोन ओंखाम बेलासिबाय 5:30 जाबाय ओमफ्राय खाथिनि दखानावहाय बेखौ लायनानै जाफैबाय फुंनि 8:30 ओंखाम जानानै सानसे जेबो मोनजाया दखानाबो बेलासिनानैसो फैयोना बिसोरो जाला गोथाव एवोलै बेयो बोराया नैबेनिफ्राय गोथावसिन एवो सावनिफ्राय हारसिं जाबाय थानोसैलै